हेलौ रायजोफोर, नै ओंखारलायबाय। जोंहा नेपालाव शुटिं दङ रायजोफोर। शुटिंआव थांनांगौ। नै एकदमबारे टट'जोंसो थांगासिनो दङ। शुटिंआ माबायदि जायो नायलांदो नोंथांमोनाबो। मोजां जानो हागौ। नेबाय थादो नोंथांमोना। जोंनि फैगासिनो दङ सिनेमाखौ नायनो। सोरबाफोर नेपालाव, सिक्किमाव, दार्जिलिंआव, गेंटकआव दङब्ला जोंखौ लोगो लानो हागोन। कमेन्ट खालामनानै जोंखौ लोगो ला। जों माबा मोनसे मदद खालामगोन। ना मा बुङो पार्टनार? रलानो माबायावसो मोनदोंलै लोगोफोर, गुन्दायावसो गोग्लैदों। सेकेन्ड नाम्बार गुन्दायावहाय। नैबे बिथाङा सिख्लानि माने एक्ट्रिसनि बिदा जानांगोन बियो। नै मोजां जागोन सिनेमाया। मोजां जायाब्लाबो नायदो नोंथांमोनाबो। जोंबो गोदानसो। नेबाय थादो नोंथांमोना। सोरबाफोर सिनेमानि मुंखौहाय मोनथिनो लुबैयोब्ला कमेन्ट खालामहरदो। भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। बास गाखोसिगोन जोङो बेनिफ्रायनो। नैबे हटेलाव ओंखाम जानांगौ नै जोङो नै।